दिनै जोङो गोदान दिल्लीयाव पार्लियामेन्ट हाउसाव। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय गोसो गोथारै। लोगोफोर, आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखाबाय नङा होनबा लोगोफोर, मा भिडिअ? मानगोनां दिपेन बर' सारा दिल्लीनि पार्लियामेन्ट हाउसाव थांनानै भारतनि नखर मन्त्रि डक्टर अमित शाहखौ लोगो हमहैदों। लोगोफोर, बिनिनो फंनैसो बिबुंथि लाखिदों आरोना। मानगोनां दिपेन बर' सारा मा फोरमायदों, नोंथांमोना खोनासंनानै ला आरोना लोगोफोर। जोबजासिम नाय, बिनि उनाव कमेन्ट हो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, नायलां जोंहा मानगोनां दिपेन बर' सारा मा बिबुंथि होदों। लोगोफोर, जोबजासिम नाय, बिनि उनाव कमेन्ट हो आरोना लोगोफोर। दिनै जोङो गोदान दिल्लीयाव पार्लियामेन्ट हाउसाव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ जों लोगो हमो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि टिम आरो जोंहा सानै एमपि, लोगोसेनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दङमोन। गुबै मोनथाम जाहोन दङमोन आरो बे गिबि बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिरुनि जथुम्मा फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव जानो गोनां, बे जथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जोङो गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायदों आरो बिथाङा खोथा होदों जे बे गेवलां मेलाव बिथाङा बाहागो लागोन, जेराव 2-3 लाख रायजो राजा बा सुबुङा बाहागो लागोन। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङाव गोदान दिल्लीयाव जेरैबायदि गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङाव मार्क होनाय दङ लामा, दा बेबायदिनो इउएन ब्रह्म मार्क बा इउएन ब्रह्म माने फ्लाइअभार बा जायखिजाया मोनसे बिथांनो मान होनानै बे मुंखौ होनांगौ होननानै जोङो खावलायदों। खेबसेयैनो रोखा फिननाय होदों जे फ्लाइअभार जा बा लामा जा, मार्क, बिथाङा बिनि थाखाय सिद्धान्त लानानै मोनसे अनार होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। थामथिया जाहैबाय जे 2020 27 जानुवारिनि जि बर' गोजोन गोरोबथा, जि बिटिआर एग्रिमेन्ट, बिनि जि गुबै जि क्लस दङ, बे क्लस मथे 125 सिक्स सिडुल जि एमेन्डमेन्ट एक्ट आरो बे एक्टनि गेजेरजों 60था समस्ति बांहोनाय, आठथा डिपार्टमेन्ट एडिसनेलि बेखौ बांहोनाय, जोंहा जिखिनि माने भिलेज लेभेल आरो मिउनिसिपाल लेभेल जि काउन्सिल जि माने मोनसे सेटआप लकेल बडि जि बानायनाय आरो गुबुन गुबुन जिखिनि माने सिक्स सिडुलनि जि एमेन्डमेन्टनि गुबै खोथाफोर बेयाव दङ, बे एमेन्डमेन्टखौ लाबोनायनि थाखाय जोङो दाबि दैखाङो। खारन दा उइन्टार सेसन पार्लियामेन्ट सोलिगासिनो दङ आरो नखर मन्त्रि बिथाङा खोथा होबाय जे फैबाय थानाय जानुवारि दाननि लास्ट आरो फेब्रुवारि दानाव जे बाजेट सेसन जागोन, बे बाजेट सेसनाव 125 जि सिक्स सिडुल एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनाय जागोन आरो बेखौ बिल पास खालामनाय जागोन। बेयावनो लोगोसे दङमोन जोंहा जे बिटिआरनि जे फाइनान्सियेल अट'नमिनि बाथ्रा, जे फाइनान्सियेल पावार सेन्ट्रेलनिफ्राय काउन्सिला थोंजोङै मोननांगौ। स्टेटनिफ्राय जि मोनो बेथ' मोनखागोनखा, जोंहा गावनि रेभिनिउ जि दङ बे दंखायो, खिन्थु सेन्ट्रेलाव इयारमार्क जानांगौ आरो बे फाइनान्स कमिसनाव इयारमार्क जानायनि जि प्रभिजन, बेनि मेटारखौबो जोङो नखर मन्त्रि बिथांनो जोङो दाबि दैखाङो। सिक्स सिडुलनि लेभेलावबो डिसकासनाव दङ आरो बेखौ बिथाङा मोनसे सिद्धान्तनि गेजेरजों बिटिआर काउन्सिला गावनो हारसिङै सेन्ट्रेलनिफ्राय फान्डनि गेजेरजों सोलिनो हानाय बे बेबस्थाखौ खालामनानै होगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। गुबुन फारसे कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि मेटार, 30 बोसोर जाबाय, जोंहा मोननै एकर्डआव बेयो लिरनाय दङ आरो हिलनि थाखाय बर'फोरखौ एसटि हिल होनांगौ, प्लेनाव कार्बिफोरखौ प्लेन होनांगौ। बे बेबस्थानि गेजेरजों जि एसटि हिलनि मर्जादा कार्बि आंलंनि, बे खोथाखौ जों बिथांनो प्लेस खालामबाय आरो बिथाङा बिनि सायाव मोजां डिसिसन होगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा बेखायनो जोङो आसाबादि। एनडिएफबिनि रिलेटेड जिखिनि जोंहा दाबिफोर दङमोन, जों बेयाव दैखांदों। जेलाव थानाय एनडिएफबि जोंहा केस उइद्र' जानांगौ, जेलाव थानाय एनडिएफबिखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ, केस उइद्र' खालामनांगौ, मार्टियार फेमिलिनो 5 लाख खरि रां होनांगौ आरो रिहेबिलिटेसननि जि लास्ट पेकेज दङ बेखौ गोख्रै दिहुननानै होनांगौ। बे मोनब्रै दाबिखौ जों बिथांनि सिगाङाव लाखिदों। दा बेखायनो सेन्ट्रेलि फान्डेड जिखिनि इनस्टिटिउसन, जोंहा 1500 कौटि थाखानि जि पेकेज, बे पेकेजखौ फाउन्डेसन ले खालामनाय बा बेखौ गायसननायनि थाखाय नखर मन्त्रि बिथांखौ हांख्रायनाय जादों। आरो बे हिसाबैनो खोब गोख्रैनो जोंहा जिखिनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बाखि इनस्टिटिउसन दङमोन, डेभेलपमेन्टेल पेकेज दङमोन, बेखौ जोङो मोनगोन होननानै जों आसाबादि आरो। दिनैनि रायलायनाया जथेस्थ' ओंथि गोनां, फिथाइ गोनां जादों आरो बे मोनसे एक्सन अरियेन्टेड डिसकासन होननानै जोङो दिनै रायलायनायखौ जोङो गोसो गोरबोजों बरायदों आरो फोथायदों। गोजोन्थों।